ke bengka gebang ma bororo buka ini tuh 29 tadi singor satu para eke horo hatai kotor orang ini kotor play na orang kan lama kaso gat nai obot target jalaja aku pakai ang বিশেষ ke koponan musuhnya ini tidak ada apa saja apa ওইসব তিনি তো TWF তো জানজানি জায়গাও যখন খালালাইজি জানজানি এলাকাও থাংলাইজি জানজানি এলাকাও যারা থাঙিয়ার সেন্ট্রাল কমিটি আগরতলা বা ডিস্ট্রিক্ট কমিটি আগরতলা তংলার বরফনা বগবনাগো যারা এলাকা থাঙিয়ার ওমफ्राय जोंना फुंनि 5टावनो नरक नंखरि अर फायै 6टाव सफैना जातलायै नाय नरक फायदि जोङो बुरिरक गाहाम के नायथक जोङो पिकेटिं खालायनाय पिसफुलि बाबे जों बुरिरक खालायनायनि अब जों वान सुबजा ताम गायरो सामि तिलायै बुरिरक न आं गाबोन नखौ नरक सामि दंखाय रेसामि तुल फायदि जानजानि रेसामि करिपानो जों फ्लेग रक तिलाय मानो रेसामि रेसामिनि को खामानि कारण गंगा बनो सेंथमा रेली खालायो बा सेंथमा पिकेटिं सिनाय बा सेंथमा जे बाबे 140 नम्बर राजानि बिहि सेंथमा ओ जे रेसामि बाय तैनाय जुद्ध खायै जुद्ध सक्सेस खालामनानै सेक्टाराव हाराव खायनार पारो आपनो वान सुगुनो बायदिसिना राजबंशबा आपनि बागै जों जोंनि महारानी न वान सुगुनो जों रेसामि न तैनाय जों आरो बननि जागाव जों आजलायानो जाय पिकेटिं जा खालालायानो आपनो बागै जोंनि बोरै बुकसनो पाबो जारा आरो फायनाय रंनांगौ रेसामि तै फायदिनो हमदों आरो 29 सेप्टेम्बर खोना 38 सेप्टेम्बर 30 तारिख सेप्टेम्बर 2023 आगिलि सिमेनो साकलाइजाक चिनी बुबाग्रानि नेतृत्वे त्रिपुरा मथा बदल खोना 30 तारिख सेप्टेम्बर फुंनि 6टानि सिम सारिकनि 6टा जरा 12 घन्टानि त्रिपुरासानि थिनांनि थांनानि लामा সংবিধানী 2-3 দ্বারা অনুযায়ী সেপারেট গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ডनि दाबिनोथि जों 12 घन्टानि लामा कासलायनायनि सिद्धांत नाजा दिनैनि सिमिनाव ना आमथायाव दिनै सिंगाराव YTF बुरै बदल जत्तनो खाथुम खाजा खायो खोनानो बागै प्रस्तुति नुय दङ खाखायो खोना नायथक खायो सारा त्रिपुराव जों ताबुक जरा 26.26 जागाव आमतिफिनो जों टिकेटिं खालायनाय एडिसि एलाकानो खोना बन खायो जों फुनुगैनाय केन्द्र सरकारनि फुनदुओ राज्य सरकारनि फुनदुओ दाखि दाखि खालायनाय एंतुं आबनो नाहारिनो जों 12 घन्टानि खोनानि सिमि बन खालायनाय जों मतिनि अर फायो और मोटामुटी
आसाम आगरतला लामानि सबसमायनि अरनो लामाखा सोलायते हायो अर कटर गेदारिं नाय काकाजुलनि किसापाट मामनायनि किसापाट खयरपुरनि मेजिसपुरनि यां तेलेमुरानिबो पाट फायनाय जोंगोर नायथावखाय पिसफुलि কোনো রকম সাধারণ বরকনি অসুবিধা গেতিকে जोंफोरा नायथावखाय सालसनि बन पालन खालामलायनाय म बननि फाटाराव जों मथाराव डिसिजन नाजाक दूधनि गारि काइलेबारिनि गारि आर्मिनि गारि फायर ब्रिगेड ताई फ्रुट्स फलनि इंकरक मानिरक आबारनो पार खायजाकनाय एम्बुलेंस पार खायजाकनाय जों जत चिन वारियर्स दङ आबदिकेन सोजा हामबाय नंगौ जों गाबोन सिबाय माइयाफोर बेनिबो हाथनरक गाबोन चिनि साराफोराव मेसेज होनाय खानाबो फायो नरक नायथाव फायो नङि दायित्व नरक पालन फायो जेब्ला हास्टेलाव जेब्ला मथाराव नायथाव फाय पिसफुलि आरो बन खालामनानै अब मेसेजखौ रोजाबि दा केन्द्र सरकारनि नलेजबो दङ दिनै आंनि मख'बो हामबाय सर रेल लामा बोदा मोथागजाक दं रेल लामाबो मोथागजाकनाय गोरों मोसक जागा मोथागजांनाय रेल एमने जों ताबो सालायमानि हिंखाय आरो मुंगिया गामियाव रेल लामाबो मोथागजाकनाय जों रेल डिपार्टमेन्टनि बरंनोबो इनफरमेसन होजाक डिजिपिनोबो इनफरमेसन होजाक अब जत जागानो कासुमजाकनाय